जाया गाज्रि बेखौ जों गाज्रिखौनो बुंगोन गोदोनिफ्रायनो भाइराल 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 खनसेल' जादों नामा मानिबाय आं खनजिता नोंनि आइडियाखौहाय गाफ्ला गाफ्लि भिउ बारायनाय फलोवार बारायनायखौहाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर आदा रिटर्न खाख्लारिया कनजितानि सायाव मा बुंदो नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो आरो मानि थाखाय बुंदो बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लाग्रोदो कनजिता बर'खौ हले आं मानिबायलै बा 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 मानिबाय आं कनजिता बर'खौ बेना थांखियानो बेल'सै थगायला थगायसिहाय भिउ लाबोनांगौ फैसा खामायनांगौ भिउ लाबोनांगौ फैसा खामायनांगौ एकदम थगायला थगायसि जों मोजाङाव मोजां गाज्रियाव गाज्रि मोजां नुदोंब्ला मोजांखौनो बुंगोन गाज्रि नुदोंब्ला गाज्रिखौनो बुंगोन जों सोरबा गाज्रिजों लोगो जाफानानै जों खामानि मावगोन बे नङा जों मोजांजों हदाय लोगो जों जाया मोजां मावगोन बेखौ जोङो जेब्लाबो गोजौआव थिखोनानै हरगोन बाखनायगोन नाथाय जाया गाज्रि बेखौ जों गाज्रिखौनो बुंगोन गोदोनिफ्रायनो भाइराल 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 खनसेल' जादों नामा हा मानिबाय आं कनजिता नोंनि आइडियाखौहाय गाफ्ला गाफ्लि भिउ बारायनाय फलोवार बारायनायखौहाय एफा मोजां दाख्लै स्टेज प्रग्राम गालायलायनो मोसालायनो लिंहरबाय मान होबाय ओमफ्राय बेबायदि खिन्थिबाय नोङो लाजियासै सिबो स्टेज प्रग्रामाव सोरखौ लिंहरो जाया गुबुनखौ थुलुंगा होनो हायो स्टेज प्रग्रामाव सोरखौ लिंहरो जाया फैबाय थानाय गथ'फोरखौहाय फैबाय थानाय जेनेरेशनखौहाय मोनसे मोजां थुलुंगा होनानै जौगालांहोनो हायो बेफोरबायदि मानसिखौसो स्टेजाव गाखोनो थाखाय मोनथाय होयो दा नोङो स्टेजाव लिंहरजानानै मोनथाय गोनां हिसाबै लिंहरजानाय हिसाबै नों जेसेबां हायो मोजांखौ देखायनांगोन जेसेबां हायो समाजखौ थुलुंगा होनांगोन जेसेबां हायो नोङो फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोरनो मोजां बोसोन मोजां खोथाफोरखौ नों फोरोंलांनांगोन बे मालाबा गाबना देखायनाय मालाबा नांलायना देखायनाय बेबायदि देखायोब्ला नोंनिफ्राय जाया सोलोंगोन जिखौ सोलोंगोन बियो मोजांखौ सोलोंनाय नङा गाज्रिखौसो सोलोंगोन बेनिखायनो नोङो दिनै स्टेज प्रग्रामाव लिंहरजानाय बेक्ति जाबायब्ला नोंनि स्टेटासा मा बेखौ सानग्रोनांगौमोन नोङो दिनै नोङो जोंनि गेजेरावहाय निमाहा बिदों दरखार गैया नोंसोरो बिनांगौनि दरखारानो गैया निमाहा जोंनि मा खहा खालामदों जोंनि जेबो लस जायाखै गावसोरसो नोंसोरसो गावसोरनि स्टेटासखौ खमायनानै लादों नोंसोरसो गावसोरनि सन्मानखौ गाहायाव दोननानै लादों बेवहाय जों रायजोनियाव नोंसोरहा निमाहा बिनांगौनि जेबो गोनांथि गैया जोंनि जेबो दाय मावाखै नोंसोरो निमाहा बिनो मिथिबा आरो एबार खनसे जुदि बेबायदिनो गाज्रि खालामबावबाथ' आं बिनिख्रुइ बांसिनसो रायगोन नोंखौहाय मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि